हेलौ लोगोफोर नै आङो दिनै न' लिरनो थाखाय हा लांनो फैदों। न' लिरनो मैदेरा ओरैबायदि आरोना नै सेस खालामजोबखाबाय बेयावनो थाफैबाय थायो आरो मैदेरा दुलु दुलु खालामजोब्बाय जायगाखौनो आगानफोरा माबोरै बे फुंनिसो दा मैयानिसो दां फुंनि होमबा फुङाव बारबावदोंसो बिसोरो माखौ जावगोन आयु बेयाव दंफाङा बायथेजोब्बाय माथो ने खियानो मैदेर खि नुवाखैबा सोरबा मैदेरनि खि आंनि साखा जाहरदो इखो नै जोंना हासबेन्डआ गस्लाखौनो गानबोआसै आरोना लानथिथिसो आरोना इखो थाव थाव जावना लाबोदो ना फैया नामा बेयावहा फैयादां नायानो हायानो मोजां गैया आरोना दे गिलु बालु जागाफोराव मानो लाबोयो दैयाबो जि गुसुखा अबे गोमोखौनो जावदों हाग्राखा बेयावबो थायो आरोना मैदेरा नै जि हाग्राखा नै आयु थु न' लिरनो थाखाय हा लांफैदो आरोना जोंहा नै बोराय बुरै मोफौ दंदां जिबौ थां मैदेर आगान मैदेरनि आगान आयु ओइ नारां लानथि थिनो बोरै नुदों नालाय आंनि हासबेन्डखौ थाम्फैयाबो जि दंखायो हो गबाय नै आथिं बिदि गोजौखौ दिखांबा नै गबाय नै ओरै मेंनो लोगो नै मैदेर लामाया जि हाग्राखा हारसिंबो हाबनो हाया नैबायदिखा लामायानो बोरै खिनो फैयो मानसिफ्रा इथिं नाङा सिखायाबा